बोरै थेप्ला जादों बारा मोनथिया आंथ' नुवाखै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय लोगोफोर दायो जोङो नै माबायाव जोंहानि साराव दंफैयो आरोना बागान सार होनबाथाय बहुत मानसियानो बुजिनाय नङा आरोना आंबो सिगां गोदान फैनायाव बुजियाखैमोन दासो बुजिनाय जाबाय ना गोसोआवला नै गय बागान सारि सारि भाथैनि बारि सारि सारि भाथैनि बारि होननाय गाना आं मिथिया आरोना गानखौ बावगारबाय नै बेयाव ओइ बे कमला ना तुला टेङा कमलायानो थायाखैदां फैदो लोगोफोर सासेया दायो नै माने जोङो सिङाव मोनफैबाय ना ओमफ्राय गय बागान भिडिअ'आ मोनफैबाय बेनिखायनो लाजियाखै आरो दासो केमेरा हमदों फैदो ओमफ्राय दायो जों माबा खिथिनोसै आरोना मा होनो karzi baganखौ खिथिनोसै Bunda sonika, niko langan nama. Naya, dailang hamdan. Dailang no? Logofor, biar gede ada bagana. Ini habayo, tema bakal, karzi kau di sana hujan mana. Masih pernah pasti ketemu menjadi. Logofor, nintang menang ni video ke mana yang Ang buat dokumen na logofor. Please, nintang menang ang video ke like, subscribe, comment, share खालामो. मानोना नोंथांमोना जुदि नायो ओमफ्राय share खालामो होमबासो जोङो भिडिअ बानायबाय थानो माने माबाखौ मोनगोन आरोना कनफिडेन्स मोनगोन लोगोफोर प्लिज नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक share आरो subscribe लोगोफोर नै फान्थाव गायदो फिथाइ थाइबायनो ना लाजिनानै सिल्ला लाजिदों tinggal dong tali bagan Kanu kadina logofor naidw nोंथांमोना ओरैबायदि मोजां जायगा दं सोरबाफोर बेरायनो फैनो लुगैयोबा जाहोनाव फैनो हागोन आरो लोगोफोर ओरैबायदि मोजां जायगा नायदो फारि फारि नै आबैमोना बोरमा लांनो फैदो नै ओरैबायदि मोजां भिउ ओमफ्राय जोंनि खाथियाव जि बरिया पुथimari दैमा दङ आरोना दैमा गिदिर पुथimari दैमा होनो puthimari बोरमा लोगोफोर दायो जोङो नै
खाथियाव मोनफैबाय ओरैबायदि मोजां दैमा इमान गिदिर है sunset kan naherna ayu ki moza rekha base hele ayu morom laga ayu ki bhal lagsi ki dhunia ki ta sundor poribesh uff आंनि माबायाव हाबायाव दै थिखांनाया नै खिनाव थिखांदोंमोन आरो ना ओइयाव बल्डार दङ नायाव नै खिनाव थिखांदोंमोन हाबानि ओइ सासेखौ थुखैदोंमोन ना हाबायाव बे दैखौ बे दैमानिफ्रायनो थिखांदों आरो ना इमान लाकि बियो बेसां गोदोर दैमानि दैजों दुगैनो मोनदों मालायसो इमान गोदोर दैमानि दैजों दुगैनो मोनदों आंसो मोनासै आङो दंखलनि दैजों दुगैनो मोनदों आङो आयरन गोनां दंखलनि दैजों इमान लाजियो फैलाय भिडिअ मोनसे हमना हां रिल्स बानायनो सिद्धा नों थांगोन न' थां नोङो थां मा मिनदिया मा फानसन नायनो थांगोनथ' र' थांगोन नोङो मा खालामगोन नों थांनानै मोसाहैगोन फानसनाव थां नों थां आंखौ लाङाबा नोंलाय मानो थांफानो फाग्ला मानो थाङा जौ फाग्ला फानसनाव बुदलाय खुदलाय मानसिफोरा जौ फाग्लाबाबो आंनि सोनाया जौ फाग्लाबाबो आंनि सोनाया आंनि रायुबो मिथिबायना बि बहुत दायो आंखौ भिडिअ खालामबाथाय खालामनो हाया आरो ना लोगोफोर दायो जोङो नै माबाखौ दैमाखौबो आरो जायगाखौ नायखांबाय आरो ना थ' लोगोफोर दैनि थांबाय थानायसै आरो ना दायो थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर बाय बाय होन जाम्बा बाय बाय